मानगोनां दिनै जोंनि बर' सिनेमा आर्टिस्ट एसोसिएशननि सासे जोंनि बर' समाजनिनो मानगोनां राफोद सासे एक्टर मानगोनां आरो रामसिं केरला बिथाङा जोंखौल' नङा जोंनि बर' समाजखौनो सोरबा दुखुआव थानायखौ खुसियाव लाबोदोंमोन गावनि एक्टिंखौ देखायनानै सोरबा दुखुआव थानाय मानसिखौ खुसियाव दसेब्लाबो रंजाहोनो हादोंमोन जों बेखौ मिथियो जों बिथांखौ दिनै जोबोद गोसोखांदों बिथाङा मैया गावनि जिउखौ बुहुमाव खुंगिहोबाय बिथाङा जेन सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों होननानै जों सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसानि जानानै दिनै जों बिथांनि जिउमानि थाखाय आलारि बाथि सावनाय हाबाफारि लानाय जादों बेनिखायनो जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसानि साफ्रोमबो महरगिरि बिथांमोनखौ साफा साफायै आलारि बाथिखौ बयखौबो ममबाथि सावनानै बिथांनि जिउमानि थाखाय आर'ज गाबनो थाखाय बयखौबो खावलायबाय जों बयबो गंसे गंसे बिथांनि आदानि मुङाव ममबाथि सावो Lại cho mình thằng nước ra. Lagi, lagi, ayo lagi aman.